बेखौनो माथो हारसिं बायनो हायो ना हारसिं हाया हारसिं हाया आंथ' दा हारसिं हानांगौ माथो मादि बानलाबायना लाबोलाबायखोलै अबेनिफ्राय आङो दिनैहाय फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै दिनैहाय आङो दिन्थिलांनोसै आङो बबे जायगायाव दंफैयो आरो मानो बेफोरबायदि जोङो खामानि मावदों आरो मानो बबे जायगायावहाय आरो सोरनि मा नङा होमबा आङो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै दायो बे जाहैबाय जोंहा 3 नं धनसिपुर गामिनि रायजोनि मन्दिरावहाय माना दिनैहाय माने स्रां स्रिं साफा खालामबाय हाग्राबो दानस्रांबाय आरो लोगोसे नै रडबो बानायना ला सोरबा सोरबा बेयाव बायदिसिना रोगाबाय दं नै औवाबो दानदों किसुमाना ओरैजाय आरो किसुमाना रडबो बानायना लाबोबाय बेजों लोगोसे आरो बै सोरबा बिसोरो माबा सिमेन्टबो रोगाबाय दङ एसे दिन्थिनोसै आं दायो नै आं बेनि सोमोन्दै दाहाय मोजां बुंगोन आरोखि दासो आं दायो एसे दिन्थिग्रोनोसै ओरैजाय नै जाय फाराफारि मावदों आरोखि खिन्थु हेड मिस्ट्रि होननानै बा सोरफा बेखौ मिथिया आङो दायो मोजां खिन्थिगोन आङो मेंबाय नामा मा जाखो नोंना माबा बोरै मेसिनालाय कारेन्ट हाग्राया गाज्रि जालायबाय हाय माबोरै जाबाय हेड मिस्ट्रियाव दा खिन्थिगोन आं सोरफा हेड मिस्ट्रिया नोंसोर नामा हेड मिस्ट्रिया फंबाय हा गैया सोरथो होमबालाय हेड मिस्ट्रियालाय मिस्ट्रि गैयाबा होमबा बोरै जागोन बेलाय आं खिन्थिदोंमोन ना बे जाहैबाय नै जोंहा रायजोनि मन्दिराव आरोना बेयाव मिस्ट्रि होननानै जोङो रावखौबो नुवा गासिबो मावदों आरोखि खिन्थु सोर हेड मिस्ट्रि मा आं दाहाय एसे रायज्लायगोन नङा होमबा नोंथांमोना दिनै गोदान भिडिअआवहाय जोबजासे थांफाबाय थादो ओमफ्राय मावनायखौथ' फारसेनिफ्राय फारि फारि आं दिन्थिलांबाय थानोसै दायो माने जाय फाराफारि मावदों आरोखि नोंबा नों आंबा आं होनलायनाय नेलायनाय गैया सोरबा औवा दानदों सोरबा नै रोगादों नुवाखैना नै रावबो गवा माबा जिबाय नामा नैलै जालाय बोरै जाय जिलायलाय गारखोब्रा बियो नोंसोरो गैलालै लस खालामोलै बे माबाया टमटम मालिकआ ड्राइभारा ओरै बेलथायबायसो मेंबाय नामालाय फंबाय ओरैजाय नै बेवहाय मानो ज' जादों आरो मा खालामदों नङा होमबा आं जिरायनि आं नै सोरबा सोरबा बुंदों सोरबा ओइयाव जानजि हेबनानै सोरबा ओइयाव औवा दानदों सोरबाया ओरैजाय सिखाखौ आं नै जाथारला ना बौथारला आङो दसे जिरायबाय बे जाहैबायना मन्दिर बानायबाय दङ जों गामिया रायजोआ दिनैहाय मा जाहैबाय बिराद गोबावनि उनावहाय 6 मासनि बा मास मोनब्रैसोनि उनावहाय बन्द' थानानै दिनैहाय बयनिबो जेनेबा मोनसे समावहाय गायनाय फुनायाव बिराद बेस्थ'मोन दा फ्राय जों गामियाव न'खराव गायखांजोब्बाय दाथ' गैला नालाय गाव गावनि फारसेनि खामानिफ्रा जोबस्रांजोबलायबाय आरो बेजों लोगोसेनो नैबे जोंहा गामियावहाय मन्दिर लुनायखौ स्टार्ट खालामलायबाय आं दायो बुंदोंमोन ना मिस्ट्रि गैया होननानै जोंनावहाय बेयाव माने फिक्स जेनेबा सासे हेड मिस्ट्रि जोंनाव गैया माने जोंनि गासिबो गामियानो गावनो मिलायनानै गावनो मावदों आरोखि माने मा जाहैबाय जुदि मिस्ट्रि जुदि लायोबा बिदिनो माने मिस्ट्रिनिबो एक्सट्रा बाजेट होनांगौ जायो नालाय ओंखायनो रायजोयैनो मावबाय रायजोयैनो मिस्ट्रि बा रायजोआनो बे मावनायनि हाजिरानि फैसाखौ रायजोआनो थागोन आरोखि मोनगोन आरोखि बे बेलायावहाय माखासे खोथा रायलायलायनायनि गेजेरजोंहाय माने मिस्ट्रिखौ सोनाय जादिया आरो ओमफ्राय बे जोङो माबायदि बानायनो नागिरदों आङो बेखौ लास्टआव जेला जोबगोन बानायखांनानै अब्लाबो आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनोसै दायो माने जोंहा बेखौहाय सर्ट मारिनो नागिरदों माने नैयाव आरोना लिन्टारखौ गोजौ होग्रोसिगोन माने मन्दिरसो नालाय बियो नैरोजाय मोनसे खथा ओरै मोनसे मोननै मोनथाम खथा आरो खथानि गेजेराव गामिफ्राव फ्राय मालाय मन्दिरफ्रा मोजां जाजोब्बाय खिन्थु देग्लायसो जों गामियाबो एबारसो बानायनो नागिरबाय खिन्थु माब्ला जागोन बेखौथ' बुंनो हाला खिन्थु मालानि समावहाय बे मन्दिरा जाफुंगोन बेखौ मिथिला आरोखि जायोबासो मिथिसिगोन माबायदि जागोन नङा होमबा आरो माबायदि डिजाइन खालामनाय जागोन दासिम बेनो जेबो गैथ'वा जायखिया गोजौनिफ्राय सर्टखौ होग्रोनानै नैबेखौ बानायग्रोनो नागिरो आरोखि माबा जायखिया थांबाय थादों नोंथांमोना आरोबाव लास्टसिम जोबजासिम आरोबाव माखासे आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थाबावनोसै नङा होमबा
खुन्थाव गाखोलाबायखोब्रा आमारथ' खुन्था मावलायनो नामासै अरा मानि फैलाबायदों खामो नाब्रा बेलाय ना खामा खामो